खुलुमबाय नोंथांमोननिसिम आं गोदान मोनसे भिडिअ लानानै फैबावबाय। अन्नानै भिडिअखौ जोबजासे नायलांदो। बिजनी फानबारिनि बुरिसुथि दैनिफ्राय सासे सिनाय मोनै मानसिनि गोथै देहाखौ बोखांनो हादों। चिरां डिस्ट्रिक्टनि बिजनी फानबारि हाथाइनि सोनाबहा थानाय बुरिसुथि दैनि गंसे ब्रिजनि गाहायाव नांथानानै दंमोन गोथै देहाया। हाथाइसिम फैनाय सानैसो मानसिया बेखौ नुस'नो आरो फानबारि थानासिम खौरां हैनायाव गोथै देहाखौ दैनिफ्राय बोखांनो हानाय जाबाय। गोथै देहाखौ दा पस्टमर्टमनि थाखाय दैथायहरनाय जाबाय। मध्य प्रदेशनि दामोद डिस्ट्रिक्टआव सासे 2 बोसोरनि हिन्जावसा गथ'खौ सासे 19 बोसोरनि हौवासा गथ'आ रेप खालामदों। रेप खालामग्रा दुथाङा नखरनिनो आलासि जायोमोन। हिन्जावसा गथ'नि न'आव आलासि जानो फैनायाव हिन्जावसा गथ'नि बिमा आरो बिफाया फिसाजो सानैखौ न'आवनो गालांनानै हाथाइसिम थांदोंमोन। बेयावनो रावबो गैयै खाबु लानानै दुथाङा 2 बोसोरनि हिन्जावसा गथ'खौ रेप खालामदों। हिन्जावसा गथ'नि बिमा आरो बिफाया न'सिम सौफैबा हिन्जावसा गथ'आ हायाव लोर-सोर गैयै देहाजों गोग्लैनानै दंमोन। उनाव सासे फिसाजो बावा खोन्थानायाव गासै गाज्रि जाथाय जानायनि सोमोन्दै मिथिनो मोनो। जाथायनि दायनिगिरि दुथां हौवासा गथ'खौ दा पुलिसफ्रा एरेस्ट खालामबाय। बिटिसिआव जानो गोनां बिसायख'थिखौ 27 अक्ट'बर 2020 नि सिगां खुंफुंनानै होनो थाखाय बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियनआ आसाम स्टेट इलेक्शन कमिशनारनिसिम गांसे मेम'रेन्डाम एबा अफिसियेल लाइजामखौ दैथायहरनो थाखाय क'क्राझारनि एडिशनेल डिसि श्री देबेश्वर बरुवानि आखायाव मैया गथायदों। लाइजामनि गेजेरजों बिथांमोनहा बुंथिदों 4 एप्रिल 2020 आवनो जानो गोनां बिटिसि बिसायख'थिखौ कभिड-19 नि थाखाय दोनथ'नाय जादोंमोन। बिसायख'थिखौ थाबैनो खुंफुंनानै होयैनि थाखायनो बिटिसि एरियाया गंसे बिमा-बिफा गैजायै बायदि नखर जानानै दङ आरो रायजोफोरजों सायख'जानाय दैदेनगिरि गैयैनि थाखायनो बिटिसि एरियायाव जेसेबां मावनो गोनां खामानि दंमोन बेफोरो थालांजोब्बाय। बिथांमोनहा बुंथिबावदों जेराव आसामाव स्कुल, कलेज, गासै दखान आरो गोबां जायगायावनो कभिड-19 नि नियमखौ लाखिनानै गासैखौबो खुलिनानै होदों, बेबायदिनो बिटिसिनि बिसायख'थिखौबो माखासे कभिड-19 नि नियमखौ लाखिनानै खुंफुंनानै होनांगौ होननानै दाबि खालामदों। जेराव इलेक्शन कमिशन अफ इन्डियायाबो बिसायख'थिखौ खुंफुंनो थाखाय कभिड-19 खौ नोजोर होनानै माखासे नियम बानायनानै होखादों। लाइजामनि गेजेरजों बुंबावदों इन्डियानि गोबां जायगायावनो बिसायख'थिखौ कभिड-19 नि गेजेरावबो खुंफुंनो आखायाव लागासिनो दङ। राजस्थानाव 28 सेप्तेम्बराव पन्चायत इलेक्शन जागोन आरो बिहारावबो एसेम्ब्लिनि इलेक्शना थाबैनो जासिगोन आरो मिज'रामाव विलेज काउन्सिल इलेक्शना 27 आगस्टआव जानानै थांखांबाय। बेफोर गासैखौबो लानानैनो बड'लेण्ड स्टुडेन्टस इउनियनआ आसाम स्टेट इलेक्शन कमिशनखौ बिटिसिनि बिसायख'थिखौ 27 अक्ट'बर 2020 नि सिगांनो खुंफुंनानै होनांगौ होननानै दाबि खालामदों। सानजा लादाखआव इन्डियान आर्मि आरो चाइनिज आर्मिनि गेजेराव गोबां दावराव-दावसि जाबाय थानायनि गेजेरावबो इन्डियान आर्मिया एलएसीआव 29 आगस्टनिफ्राय सेप्तेम्बरसिम गंद' हाजो जायगाखौ दखल खालामनानै लानो हाबाय। बेफोर हाजो जायगाया रावनिबो नंखायामोन आरो बेफोर हाजो जायगाखौ चाइनिजफोराबो नोजोर होगासिनो दंखायोमोन। बेफोर हाजो जायगा जायखौ इन्डियान आर्मिया दखल खालामनानै लानो हादों मगर हिल्स, गुरुं हिल्स, रिचहेनला, रिजांला, मकपारी आरो डमिनेटिं हाइट। बेफोर जायगाखौ दखल खालामनानै लानो हानाया जोंनि थाखाय जोबोद मोजां जादों मानोना बेफोर हाजो जायगानिफ्राय चाइनिजनि आर्मिफोरखौ नोजोर होनो गोरलै जायो। साख्रि होगोन होननानै 10 लाख रां लानायनि दायाव इरिगेशन डिपार्टमेन्टआव मावग्रा जुगामि ब्रह्मखौ आसाम पुलिसआ एरेस्ट खालामबाय। जुगामि ब्रह्मआ दाखालिसो खुंजानाय आसाम पुलिस साब इन्सपेक्टर पस्टआव साख्रि होगोन होननानै 10 लाख रां लादोंमोन। आसाम पुलिसनि क्राइम ब्रान्चआ बिखौ गुवाहाटी उलुबारिनिफ्राय एरेस्ट खालामबाय। इन्डिया आरो मालदीव्सनि गेजेराव थोंजों फेरि एबा जाहाज हगारबाय। कभिड-19 नि समाव इन्डियाया मालदीव्सनो 250 मिलियन $US लन हरखांनायनि उनाव मोननै हादरनि गेजेराव बे जाहाज हगारनायनि एग्रिमेन्टआ जाबाय। बे जाहाजआ इन्डियानि टुटिकरिन आरो कचिन पर्टनिफ्राय मालदीव्ससिम दैनि गेजेरजों थांगोन। बिनि गेजेरजों इन्डिया आरो मालदीव्ससिम बायदिसिना मुवा बेसाद लांलाय लाबोलाय खालामनायाव सम आरो राङा खम थांगोन। चाइनायाव 125 मिलियन बोसोर गोजामनि डायनासर फोलेरनि हारा मोनदों। बे डायनासरनि हाराखौ नर्थ इस्ट चाइनानि लुजियाटुन बेट्सनिफ्राय आर्किय'लजिफ्रा मोननो हादों। आर्किय'लजिफ्रा बुंथिनाय बायदिब्ला बे डायनासरा थैनायनि सिगां नङाब्ला थैखांनायनि उनाव हाजों फबसिनजादोंमोन।
भिडिअखौ जोबजासिम नायलांदो आरो नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो लोगोसे बेल आइकनखौ क्लिक खालामदो जाहाथे गोदान भिडिअ लानानै आं नोंथांमोननिसिम फैनो हायो। जोबनायाव दङ भारत आरो आसामनि कर'नानि आपडेट। इन्डियायाव दासिम 55,23,970 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। थैनाया गासै 88,345। हामनाया गासै 44,40,775 जन। आसामाव दासिम 1,59,320 नि देहायाव कर'ना पजिटिभ मोनबाय। हामनाया गासै 1,29,130। दासिम 29,609 नि देहायाव कर'ना एक्टिभ जानानै दङ। थैनाया गासै 578 जन। आसामाव मैया सानसेयाव कर'नाजों गासै 16 एबा 16 जन थैदों। दिनैनि निउसआ एसेनोसै। गाबोन आरो गोदान निउसजों लोगो मोनफिनबावगोन। नोंथांमोना दासिमबो आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायाखैबा अन्नानै साबस्क्राइब खालामनानै लादो आरो लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।